এই অমর রাজা, তোমরা বাজার মেরে যা, বাজারে যায়া তেল নিমখ কিবা কিবি মশলা টসলা আনিবি। আমার বাড়ির মধ্যে এগুলা মশলা টসলা নাই, তেল চেল নাই, নিমখ সিমখ নাই। তোমরা যা, আমি গাড়িটা মারি রাখে। mana jadong bra bengguli man sini no songkri ban lu gaya mosla mosli gaya hot jengko alu sebana naik dina bra আরে অমর রাজা, গাড়িটা চোর করে আনছি আর ইমান দাদাগিরি নাই নাই, সেইবিলাক নাই, নিয়ে আয় বাজারটাকে নিয়ে আয়। তাহলে পিছনে গাড়ি গিলা মানসিকলা ডাস পালে চোর করা বলি তোমরা গাড়িটাও খাওয়া না পাবো। তার কারণটা কই আছে, আমি বাজার মধ্যে যা মশলা টসলাগুলো নিয়ে আয়, আমি গাড়িটা আরামসে মারি রাখিব। sagle jangan ma isi kerpin kai do isi ne sulina jana hai lai bin mahajan betar bekma lai bin tahun gidir tako no luye bal phura do tap lai na bunje are baya ma khwa labra ei momro ma mana muni phar baidi jari phar baidi usung khuna rojonai phar baidi ebre tong bra nang lai dai chau kailo khela bita ba jane nang la chau momro এখন আমরা গাড়িটা বিক্রি করবো। সোরের গাউরি, ওরা কিছু বলতে পারবো না আমাকে। এখন আমি মারবো পেঙ্গুলি মাটা। এই দুমফাও আরে বুহা থাবগন পোস্টারखौ थाबगोन जेराव मेराव थाबजोबगोन जेराव खालि जायगा नुयो बेयावनो थाबगोन अमा सिखावखौ हमथारनांगौ नङाबा अमा खावबाय थागोन बियो बेखौ साजा होथारनांगौ नङाबा बेबायदिनो एकदमबारे हमजायाखै होननानै खावबाय थागोन बियो आंनि ददेरेखौ खावदोंना बिसोरो मा हालोदाव दंबा बिबा ददेरेयाबा बेनिखायनो थाब नायगिरनांगौ सिखावखौ थाबगोन जेराव मेरावनो थाबगोन थु बायदिसो थाबहैनोसै थुदो अमा सिखावखौ हमथारनांगौ आया माथो बैसोलाय सोमस्रियाथ' दुमफावमोनसो आं हले गिनाय मोनबाय दै हान्थु खिलामानि माग्लुंजोब्बाय दै आंना ei bro मा हिनजावफोर बायदि गिबाय थायोब्रा अंखा बिख्लो लानानै गिदिंबाय थायोलै औब्रा मोनजागोनखौनो एसेबां गियोना जागोनखौनो बिस मुलि होनो नागिरनाय थां माखौ गिबाय थाखोब्रा ei दुमफावनि थाखायसो गिदोंलै आं मालायनि अमाखौबो गिया माथो आं मा मालायनि अमाया अमा नङा नामा दुमफावनि अमाल' अमा तेरा कुत्ता टमी मेरा कुत्ता माले बे आया वालफोराव माथि थाबला जोबदों बिथिंबो अमानि पोस्टार गिबायलै आं अमाजों मानसिजों एखेसो नुलाय लांदोंलै ओइ नों गियाखै आरो मा नोंबो गिफालायबाय नामा बमरजों लोगोसे हो दाजाब देरफालायबाय ओरैनोबा बेबायदि पोस्टार थाबलायदों आरो पाक्का पुलिसनाव थांखादों बे गियोलै आङो बिदिबा दागिलै जाम्बा लयलाफोर आं दं आरो इलाय बेंगुलि बेंखाय दंना बिसांसो बुथारगोन दा सोर मिन्थिनो जोंखौलाय सोर मिन्थिनो बाथोलै अमाखौलाय जा मोनखांगौबाय देथारखानानैबो दोनखाबाय दे दालाय सोर मिन्थिबावनो बेनो दुमफावनि अमामोन होननानै बादो थुदो दखानफोराव मावजोब्बाय ओइ जानाय नङालै जालालै आं थांसैलाय ओइ मा खाखुमानायदोंलै नों नों हारसिं खाखुमाबा जायाथ' हमजानांगौबा बयबो जयै हमजागोन जों ओइ आंहा दुमफावखौ मोननाय नङालै ओइ बाददे दुमफाव सुमफाव ओइ बमब्र गिनानै दा खारखुमाखा मिन्थिबाय फटक साफायनानै लाखादों आंहा दहय अमाजों नोंबो दंफाबावोसो सेल्फियाव नोंखौबो लाखुमाबावदों आङो मिन्थिबाय साफायनानै वेल डान सन्तला वेल डान ओइ बमब्र खोनाबायना नों थाखुमानानै थाबाबो उफाय गैलाब्रा हाजोआव थ्रोब हाबनानै थाबाबो नोंखौ मिन्थिखासिगोन दुमफावा मिन्थिबाय बमब्रआबो अमा जादोंमोन होननानै आरो दागिब्रा दुमफाव जेबो फाथा मोनालै बेंगुलि बेंखाया बुथारखाबाय बे थौ संख्रि बानलुखौल' लायना फैनोसै देलै इसोरासो मिन्थिसिगौ आरो এখন আমি গাড়িটা বিক্রি করবো বিক্রি করে আমি টাকাটা নিব ওরা কি গম পাবো সরকারা বস্তু ওরা কিছু বলতে পারবো না আমাকে কি বুঝবো আমার বেঙ্গলি মাটাটা ও মা গো এটা কিসের পোস্টার এই গাড়ির পোস্টার নয় তো এর তেরে কি তোরা পরে তো আমি মায়ের খাবো बै दारि जामाव लानाय अमाया दुमफावनिसो नङाथ' माथो पोस्टारनिजों एखेथार ए नंमारगौथ' आरो এই লুঙ্গি পিন্ধা মানুহ এই গাহৰিটো কৰ পৰা আনিছে মই ভালকে জানো এই গাহৰিটো কাৰ হয় ও মা গো এখন হবে না ধরা পড়ছে ভাগো জীবনটা বাঁচাও ভাগো এই अमाखौथ' आङो अमा राजामोनखौसो लांनाय नुदोंमोनलै आङो
बे अमा राजामोनासो माबा मोनसे खालामबाय नामाब्रा बिसास गैलालां बिसोरखौ र' दुमफावनो हैनोसै आं अमाखौ नङाबा गाबबाय थागोन अमानि थाखाय बेसेबां फाग्लि बियो बेसेबां अनो अमाखौ ए बेथ' अमाया दुमफावनिसोलै बेलाय बेंगलि बेंखानिफ्राय बोरै मोनलायखोब्रा बे अमाखौलाय नारजि बुदाङालाय आं गिबायलै मा खालामबावगोनलै अमा राजा बे दारि जामाखौ गारनायाव गैया आङो बे दारि जामावनिफ्राय बोरै मोनफैखो अमाया नारजि बुदांनाव जाबावदो माखौबा साला दुमफाव लुदुर गैया पस्टारबो होनांगौ जाबायना आयौ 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 थुदो खारनोसैलै बे सानजौनो सानसथ' मा नोंसोरो खारबानो गगोन सानदों नामा बे नारजि बुदां नुवाखै जोंखौ बे अमाखौ लांनायखौ नुवाखै दहाय नुनाया माथो जाखो दा नारजि बुदां दुमफावनो खोन्थासिगोन ना आच्छा आइडिया नोंनि आइडियाखौ नांला नोंनि आइडियायाव गोजावनो गोसो गैलालै सोरथा बुरबखौ दसे सम सिरि थाथ'नो हाया नामा कें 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 दाउखा गाबनाय हांसो गाबनायफोर बायदि खोनासं दुमफावथ' जोंखौ अमा खावदों होननानै मिन्थिया दुमफावनो बे नारजि बुदां खिन्थाहैनायनि सिगां जोंनो नारजि बुदांखौ दुमफावनो खोन्थाहैनोसै थुदो बिदिबा जागोनसे साजानिफ्राय बारग'नो लुगैदोंबा सिरि सिरि था मिथिबाय दुमफावनो खोन्थाहैनोसै माबा